खुलुमबाय के प्रडाक्शन बर' रादाबनिफ्राय नोंथांमोनखौ बरायबाय। दिनैनि के प्रडाक्शन बर' रादाब टंला लाइफआव आं कनक चन्द्र बर'। उदालगुरि जिल्ला गौथुमनि आफादगिरि कानुरा बर' बिथाङा दिनैनि बे थानसालि लुफुंनायनि हाबाफारिनि बागै बिथाङा माखासे मोगा-मोगिनि गेजेरजों माखासे खोथाखौ बुंफोरदों। दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुमनि उदालगुरि जिल्लानि जा खुन्थिया थुनायनि हाबाफारि, बे खुन्थिया थुनायनि हाबाफारियाव बाथौ थानसालि गायसननायनि जा खुन्थिया थुनायनि हाबाफारि, बे हाबाफारियाव नोंथांखौ लोगो मोननानै आं साबायखर बावबाय बर' रादाब चेनेलनिफ्राय। दायो बे नैबे जा हाबाफारि, बे हाबाफारियाव नोंथांनि बिबाना मामोन? बे हाबाफारियाव आंनि बिबाना जाबाय आं माने बाथौ महासभानि आं आफादगिरि नालाय गासैबो खामानिया आंनि सायावनो गोग्लैजोबो नालाय, दा बेखायनो आंनि बे खामानियाव आं मैखोम होननानै आं सानो आरो बेयावहाय माबा सरकारफोरनिफ्राय माबाफोर अनसुंथाइफोर मोनदों नामा? दासान्दि जों बे मन्दिर लुनाय समावहा जों रावनिबो जेबो अनसुंथाइ गैया, नाथाय बिनि सिगां जों बाउण्डारि वाल लुनायावहा जों गभर्नमेन्ट माने बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय जों माबा मोनसे मोनदोंमोन। आच्छा, ओमफ्राय दायो ओरैनो बे लुफुंनाय हाबाफारिसिम जा जोबनायसिम बेसेबांसोनि बाजेट? दा जोंहा बेवहाय 2.5 कौटिनि बाजेट लादों। बे 2.5 कौटिया बबेनिफ्राय फैगोन? बेखौ जोङो जोंनि बाथौ सिबियारि बाथौ अनफावरि रायजो राजानिफ्राय जोङो मोनसे ट्रेनिं लादों, जों मोनसे स्किम लादों। न'खर मोनफाव जों 1000 जोङो बोसोरथामनि गेजेराव जों बेखौ बिथांमोननिफ्राय जों आदाय खालामनानै बे मन्दिरखौ जों दिहुनगोन। ओरैनो बेसेबां गोलाव आरो गुवार गोजौआ? बेयाव 120 आरो 60। 120 आरो 60 ना? आरो गोजौआ? गोजौआ दा बे लुनायनि सायाव सोनारसिगोन दायो। ओमफ्राय मा आइटेम थागोन बेयावहाय? बेवहाय जोंहा आर'जसालि थागोन, मानसि जिरायनाय थागोन। आरो बे जे मोनसे टुरिजम प्लेस हिसाबै भैरबकुन्द'आ मिथिजायो सारा आसामाव, सारा भारतबर्षआव। बे टुरिजम प्लेसआव बाथौ धोरोमनि जा थानसालि, बे थानसालिखौ गायसननानै नोंथांमोना माबोरै मोनदों गोसोआव? जों बेखौबो सानदों, बे जे टुरिजम प्लेस नालाय बेवहाय गुबुन गुबुन जायगानि मानसि फैगोन। जिहेतु जोंहा सासे बर'नि मैखोम माने बे बाथौ धोरोमा, बेयाव सोरबा माने आर'ज लानोबो फैगोन, सोरबा थांनो हायैनि जिरायनोबो गोसो जागोन। बेबायदि जों गासै सुबिदाखौ होनो थाखाय जोङो सानदों। दुलाराय बाथौ धोरोम गौथुमनि उदालगुरि जिल्लानि जा थानसालिनि खुन्थिया गायसननाय हाबाफारि, बे खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव जोंहा दुलाराय बाथौ धोरोम गौथुमनि आफादगिरि लेङाइ आफादगिरि दंफैयो, बिथां नीलकान्त खाख्लारि, आरो लोगोसे नीलकान्त बाग्लारि, आरो लोगोसे बे सेन्ट्रेल कमिटिनिनो आब्रुनि बिथां गाहाय नेहाथारि बुदला दैमारि दंफैयो। बिथांमोननिफ्राय दिनैनि जा हाबाफारि, खुन्थिया गायसननाय हाबाफारि, थानसालि लुफुंनाय हाबाफारि, बे थानसालि लुफुंनाय हाबाफारियाव आं बिथांमोनखौ एसे माबायदि हाबाफारि लादों बेखौ सोंनो नागिरदों। दा नोंथांमोननि जा हाबाफारि दिनै खुन्थिया गायसननाय, उदालगुरि जिल्ला बाथौ धोरोमनि गौथुमाव बेबायदि थानसालिजों डिस्ट्रिक्ट हिसाबै नुनो मोनाखै। नैबेनो फार्स्ट बा गिबि खेब होननानै आं मिथिनायाव नुदों। दा बे बेलायाव नोंथांमोननि जा हाबाफारि, बे हाबाफारियाव बेसेबां मा खालामनानै लुनो नागिरदों बेखौ आं नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैदों। डिस्ट्रिक्टखौ नोंथाङा सासे सेन्ट्रेलनि बिबानगिरि हिसाबै डिस्ट्रिक्टनो मा होननानै साजेसन होलांगोन, माबोरै दिथा होलांगोन बेखौ आं नोंथांनिफ्राय मोननो लुबैदों। साबायखर थाबाय नोंथां सोंनायनि थाखाय। आरो बयनिसिमबो आङो नुवाथारि आफा आनान गसाइ बोराइ बाथौनि मुं लानानै गाहाम अनसायनाय आरो गोरबोनि हामलायथिखौ बावहरबाय। खोनानानै गोजोनदों, उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमा भैरबकुन्द'आव थानाय 2 बिघा हायाव मोनसे जोंगा मागा थानसालि लुनो थाखाय आखायाव लादों। आरो बे हाबाफारिखौ दिनै जागायजेनगोन। आरो बे जागायजेननाय हाबाफारिखौ मोनथिनानैनो जों दिनै गुबुन जायगायाव थांनो गोनांब्लाबो बे हाबाफारियाव बाहागो लानो फैदों। आरो बाहागो लानो मोननानै आं थारैनो गोजोननाय मोन्दों। मिजिंथिदों बोराइ बाथौआ बे खामानि मावनायाव आवगायनायाव हेफाजाब खालामगोन। आरो जोंनि मिजिं, उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि जाखिनि सिबियारि बिथांमोन दङ, बाथौसाफोर दङ, बिथांमोना जाबायदि कन्ट्रिबिउसन होनानै बे थानसालिखौ लुनो लादों, बे जोबोद बाख्नायथाव। आरो बे दुलाराय बाथौ गौथुमनि मोनसे गोख्रों हाबाफारि, लोगोसे दुलाराय सिबियारिफोरनि मोनसे थुलुंगाथाव लामा होननानै आं फोथायो। साबायखर। दा नैबे हाबाफारि, बे लुफुंनाया 5 बोसोर टार्म्स बिथांमोना लादों, आरो 5 बोसोराव लुफुंनायनि मोनसे थांखि बिथांमोना लादों। आरो बे 5 बोसोरनि सिगांबो जानो हागौ, बेखौ बिथांमोननिफ्राय
मिथिना मोननाय जादों दा बेयावहाय दंफैयो जोंहा आब्रुनि ABMनि अल बाथौ महासभानि लेङाइ आफादगिरि नीलकान्त बाग्लारि बिथाङा दंफैयो बिथांनिफ्राय जोंनि बे उदालगुरि जिल्लानि जा दिनैनि हाबाफारि बे दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों रायजो राजा बर' फिसा आरो बर' हारिनो आरो बाथौ धोरोमारिनो बिथाङा मा मेसेज होनो नागिरदों आं बिथांखौ साबायखर थाबाय दिनै जों गोजोननाय मोनदों दुलाराय बाथौ गौथुम उदालगुरि जिल्ला आफादनि बिबानगिरिफोरनि दैदेननायाव जोंनि नैबे भैरबकुन्द थानाय जिल्ला गौथुमनि जि हा बेयाव जोंनि बाथौ धोरोमनि नेरसोन महरै जि गोथार मोनसे थानसालि सिबियारिफोरखौ बेयाव सिबिनायनि जिथु खाबु बे खाबुखौ दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जिल्ला आफादा मावफुंनो लादों रायजो राजानि हेफाजाबै बेयो जोंनि बाथौ धोरोमनि मोनसे गोजोनथावना रादाब आरो आं मिजिंथिदों जे बे भैरबकुन्द ओनसोला दावबायारिफोरनि मोनसे मख'जाथाव मोनसे ओनसोल दा बे हिसाबै बे ओनसोलाव बाथौ धोरोमनि मोनसे साबना हामना थानसालि लुफुंनो हायोब्ला बा हानायनि गेजेरजों जोङो दावबायारिफोरनि मोनसे गोसो बोनो हानाय जाहैगोन आरो बेनि गेजेरजों बर' हारिया जे गुदि बाथौ धोरोम दङ बाथौ धोरोमनि गेजेरजों जोंनि बर'नि राव हारिमु थुनलाइ बेखौ मुलुगाव गोसारहोनायनि जिथु मेसेज बे मेसेजखौ दावबायारिफोरनि गेजेरजों जों दुलाराय बुहुमाव होनो हागोन दा बेखौ मिजिंथिनो हायो दा बेखिनि खामानिया जाहाथे जोंनि बाथौआरि रायजो राजाफोरनि अननायजों जाफुंसारथों आरो दैदेनगिरिफोरनि नाजानायजों जाहाथे मोजाङै जोंगा मागायै बे थानसालिया महर मोनथों बेखौ आं मिजिंथिबाय आरो बोराइ बाथौनि आरज खालामबाय बे मोनसे टुरिजिम प्लेस हिसाबै बिथांमोना जिहेतु बे टुरिजिम प्लेसावनो मोनसे गिदिर थानसालि लुनो नागिरदों बेयावहाय थानसालिनि गेजेरजों नोंथांमोना गासै सिबियारिनि गेजेराव माबायदि सिबिनायनि गेजेरजों टुरिजिम प्लेसनि गोसोखौ बोनो हागोन बिनि सायाव माबाफोर साननाय दं नामा बेथ' थागोन मानो होनना बुङोब्ला साफ्रोमबो सिबियारिफोर बा जोंनि बर' हारिया बाथौ धोरोमजों सोमोन्दो दङ बाथौ धोरोमनि गेजेरजोंनो जोंनि बर'नि राव थुनलाइ हारिमु सोदोमस्रिखौ बेखेवसारनो हानाय जिथु लामा बे लामाखौ जोङो सिगांनिफ्रायनो जारिमिनारि मुगानिफ्राय जों नुबोदों दा बेखाय बे थानसालिनि गेजेरजों जुदि जों मोजाङै जुदि बेखौ महर होनो हायोब्ला निस्सय जोंनि सिबियारिफोरनि गेजेराव नट अनलि जोंनि बर'फोरनि गेजेराव नङा गुबुन गुबुन धोरोम फोथायारिफोरनि जिथु गोसोखौ जों मोनसे एट्राकसन लाबोनो हागोन आरो धोरोमनि फारसे जिथु श्रद्धा जिथु खुलुमनाय बावसोमनाय बेखौ जोङो लाबोनो हागोन होननानै जों मिजिंथिनो हायो दा बेखायनो जिहेतु बे ओनसोला मोनसे इन्टारनेसनेल बाउन्डारिनि गेजेराव थानाय मोनसे ओनसोल भैरबकुन्द ओनसोला दा बेखाय जोङो मिजिंथिनो हायो जोंनि बर' रायजो राजाफ्रा जे बे बाथौ थानसालिनि गेजेरजों जोङो जोंनि जिथु मोनसे निजस्व मोनसे आइडेन्टिटि सिनायथि बेखौ मुलुगाव गोसारहोनो हागोन जों बेखौ मिजिंथिनो हायो आरो दा बर' जाथिनि आइडेन्टिटि होनना बुङोबा बाथौ धोरोमा नङा होमबा दा बेबायदिहाय बर' जाथिनि जिथु आइडेन्टिटि बे आइडेन्टिटिया बाथौ धोरोम होनना बुंब्लाबो गोरोन्थि जाया दा बे बेलायाव गुबुना माखासे खोथाखौ बुंनो नागिरो बे बेलायाव नोंथाङा मा होनगोन बेयावथ' जेबो साननांगौ बाथ्रा थाया जिहेतु जोंहा जोंनि बर'नि गुदि धोरोम बाथौनि सायाव बेखौ गोसारहोनाय बेखौ जौगाहोनाय बेखौ दावगानायनि फारसेसो खामानि मावनो लादों बेयाव गुबुन गुबुन धोरोमारिफ्रा बे धोरोमनि फारसे बेलेग बुजिनांगौ बाथ्रा गैया गुबुन गुबुन हारि माहारिफ्रा हयथ' गाव गावनि फोथायनायनि जा धोरोम थायो आरो बिथांमोना बिथांमोननि धोरोमनि खान्थिनि गेजेरजों सोलिगोन जोंहा जोंनि बर'नि जिथु गुदि धोरोम बाथौ बे बाथौनि आसार खान्थिनि गेजेरजों जोङो बर' माहारिफ्रा सोलिदों आरो सोलिलांगोन आरो मोनसे समाव जोंनि बर' माहारिनि बे गुदि बाथौ धोरोमा गुलाय गुजाय जादोंमोन दा बेखौ मोनसे दुलाराय बाथौ गौथुमनि नाजानायाव रायजो राजाफोरनि नाजानायाव मोनसे स्र' फोसाबनाय महराव लाबोनानै बेखौ बयनिबो मोनसे आसार धोरोम हिसाबै जोङो महर होनो लादों आरो बे नाजानायनि गेजेरजों जोंनि रायजो राजाफ्रा दासिम गोबां बेयाव मदद होदों आरो दिनै जों 20 बोसोर बे दुलाराय बाथौ गौथुमनि जिथु रुफाथि मायथाइफोरखौ खुंखांनायनि गेजेरजों जों रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे परिबर्तन मोनसे सोलायनाय जों नुनो मोन्दों आरो बे सोलायनाया जोंनि धोरोमनिल' नङा जोंनि गासिबो सामाजिक बेबस्थायाव जोंनि रांखान्थि सोलोंथाइ खान्थि गासिबो बिथिङाव जों बे धोरोम फोसाबनायनि गेजेरजों
जों बेखौ सोलायबोनाय जों नुनो मोन्दों आरो रायजो राजाफोरनि जिथु धोरोमनि फारसे थानाय श्रद्धा जिथु खुलुमनाय मोजां मोननाय गावनि गुरु धोरोमनि फारसे मोजां मोननाय बे मोजां मोननाया बे दुलाराय बाथौ गौथुमनि दानि फोसाबनाय जिथु बाथौ धोरोम बे बाथौ धोरोमनि गेजेरजों जोङो मोनसे मोजां मोनसे सावगारिखौ जों नुनो मोननाय जादों आरो दा बे हिसाबै जों मिजिंथिनो हायो जे जोंनि बर'नि जिथु गोजाम बाथौ धोरोम बेखौ दा मोनसे फोसाबनाय महराव लाबोनानै जोंनि रायजो राजाफोरखौ बिनि गेजेरजों मोनसे गोदान लामाजों जों दैदेनलांनो थांनायाव रायजो राजाफ्रा बेयाव गोबां मदद होदों आरो बिनि गेजेरजों जोङो जोंनि हारिनि गेजेराव जे खौसेथि मोजां मोननाय बा धोरोमखौ अनसायनाय आरो बे धोरोमनि गेजेरजोंनो जोंनि बर'नि जिथु सिनायथि बे सिनायथिखौ दुलाराय बुहुमाव होनो नाजानाय बा होनो हायै जि बेखौ जोङो मोननो हानाय जादों आरो साबायखर जिथु बे भैरबकुन्द ओनसोला आं आगोलाव बुंदों जे मोनसे इन्टारनेसनेल बाउन्डारि लेभेलाव थानाय मोनसे दावबायारि मोनसे जायगा आरोखि थावनि दा बेयाव मोनसे समाव हयथ' गोबां देश बिदेशनि मानसिफोर फैगोन दावबायारिफोर फैगोन दा बिटिसि खुंथाइनिफ्रायबो जों मिथिनो मोननायाव बेयाव मोजां मोजां बिथांखिफोर लादों दावबायारिफोरखौ एट्राकसन खालामनो थाखाय दा बे हिसाबै जोंनि बे ओनसोलावबो जिथु जोंहा निजा दुलाराय बाथौ गौथुमनि उदालगुरि जिल्लानि बेंटल थानाय मोनसे हा दङ दा बेयाव दिनैनिफ्राय जिथु बाथौ थानसालि मोजां महराव मोनसे मोजां डिजाइनाव जोंनि बर'नि मंगलियाट ग्रुपनि जे डिजाइनजों मोनसे मोजां महराव जुदि बाथौ थानसालि लुफुंनो लादों बे लुफुंनायनि गेजेरजों निस्सय मोनसे मोजां मोनसे टुरिजिमखौबो जों एट्राकसन खालामनो हागोन जों मिजिंथिदों साबायखर आं दिनै बर' रादाब चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायबाय आरो आसा खालामबाय नोंथांमोननि जा हाबाफारि बे हाबाफारिया अरायबो आफा इसोर बोराइ बाथौआ बोर सारस्रिनानै जाफुंहोथोंसै अरायबो जाथिनि हारिनि बर' फिसानि खौसेथिया थानानै आफा इसोर बोराइ बाथौखौ सिबिनायनि मोनसे गोथार थिलि बे जाफुंथोंसै गोजोन्थों दिनैनि के प्रडाक्सन बर' रादाब चेनेलनि दंना लाइफआ एसेनोसै गोजोन्थों।